কৰিছিল আপোনালোকে? কিয় কৰিছিল? ন, ডেন্সটো কৰা নাই, মানে আমি প্ৰেক্টিচ কৰি আছিলোঁ তাতে। চাইকেলৰ প্ৰেক্টিচ কৰি আছিলোঁ তাতে। চাৰি পাঁচটা ল'ৰা গৈছিল আৰু যাই কেনে কৈ আছে যে আমি ইউটিউবৰ পৰা আহিছোঁ, তাতে এটা মানে আমাৰ ডেন্স লাগে, আমি কিবা পইচা দিম, তেতিয়াহ'লে সেইটো আমাক ডেন্সটো কৰি দিয়ক। তাৰপিছত সেই দাদাই ক'ল, তাৰপিছত আমি কৰি দিছোঁ ডেন্সটো। এইখিনিয়ে জানো। আপোনালোকে মন নাছিল? নাই, আমাৰ মন নাছিলে। एक्चुअलि बेयो माने मानसिफोरा सानदों बेयो माने भोजपुरि डेन्स, माने अश्लील माने डेन्स होननानै। बिथांमोना माने मोनसे लबिया माने बेखौ प्रमट खालामगासिनो आरो ससियेल मिडियाआव। ओमफ्राय माने बाहाय बे कालसारेल श'केस नङा बे फेस्टिभेला। बाहाय माने गाज्रि माबासो, आखल आखुथायसो देखायनायनि फेस्टिभेल माबा होननानै माने बिसोर बिथांमोना एकदम गाज्रि गाज्रि माने कमेन्ट खालामदों बा गाज्रियै प्रमट खालामदों आरो मोनसे पार्टिकुलार जोंखौ माने टारगेट खालामनानै आरो बे फेस्टिभेलखौ माबानानै आरो स्पेसियेलि बे फेस्टिभेलनि कमिटियाव जिखिनि मेम्बार दङ, बिथांमोना माने बेनि बे एरियानि लकेल मानसिबो दङ आरो लोगोसे जोंनि खाथि खालानि माने बिजेपिनि कार्जकर्ताफोराबो ज' जानानै मा बे फेस्टिभेलखौ सालायदों आरो। ओमफ्राय बे फेस्टिभेल सालायनायाव माखासे जों नुनो मोन्दों जे माखासे मानसिफोरा माने हेपि नङा आरो बिथांमोना माने जोंनि बे खुंनायखौ माने बोरै नाख्रेबनो हायो बेखौल' बिथांमोना नायदों आरो। ओमफ्राय बिसोर दिनै नाख्रेबनोथ' हाबायानो, मानो होनोबा जोंनिया जाखिनि मानसि फैनांगौमोन, फेस्टिभेलाव जाखिनि स्टल्स फैनांगौमोन, दिनै स्टल्सआ खालि गोजा। बिथांमोना नेगेटिभ पाब्लिसिटि खालामनायनि थाखाय दिनै जोंनिया एफा जोङो मोजाङै खुंलांनो होननानै सानदोंमोन, दिनै जों खुंनो हायाखिसै आरो बिथांमोननि नेगेटिभ पाब्लिसिटियाव जे जाहाथे बिदि माने गुदि मिन्थिया, बिजौ मिन्थिया, नोङो भिडिअ मोनसे मोनदों, बेखौ डाइरेक्टलि भाइरेल खालामनानै होनानै बे जिनिसा माने थिग जायाखै आरो बे जोंनि कमिटिनिफ्राय जोङो बेखौ बुंनो सानो आरो माने फैगौ दिनफोराव माने बिदि दा जाथों, माने बयबो खुंलायथों मोजाङै। बे मोनसे मोनसे फेस्टिभेलनि मोनसे उद्देश्य थायोथ', बे उद्देश्यखौ जाहाथे जों लानानै आगबारायलांथों, बेखौनो जों सानदोंमोन। आरो लोगोसे मागो दमासि फेस्टिभेलनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि बेहाय जानाय लोंनाय, ट्रेडिसनेल फुड, मिउजिक, कालसार, बेखौ जोङो आपग्रेड बा प्रमट खालामनायनि। आरो माखासे जोङो जिआइ टेगिंनि खामानि मावगासिनो दं, जिअ'ग्राफिकेल इन्डिकेसननि खामानि जोङो मावगासिनो दं। आरो दा बै जिआइ टेगिंनि खामानिनि थाखाय माखासे श'केस नांगौ, माखासे जानाय लोंनाय, दख'ना, जि जोमनि जोङो माने जिआइ टेगिंनि खामानि मावगासिनो दं। बै जिआइ टेगिंखौ जोङो नोजोर लोब्बा लाखिनानै जोङो बाहाय माने बे फेस्टिभेलखौ खुंनाय जादोंमोन आरो जाहाथे जों बेखौ प्रमट खालामनो हायो, बाहेरनि मानसियाबो मिथियो, ओमफ्राय बै जिआइ टेगिं मोननायाव जाहाथे सहस जायो आरो नैबे उद्देश्यखौ लानानै जोङो नैबे फेस्टिभेलखौ खुंदोंमोन। नाथाय बे फेस्टिभेलखौ खुंनायखौ माखासे लबि, माखासे मानसिफोरा माने साबजायाखै, बिथांमोननि इग'आव नांदों जानो हागौ। माने गोदोबो बाहाय दैजिं फेस्टिभेल होननानै मोनसे जायोमोन जेन'बा, ओमफ्राय बैखौथ' माने अपस खालामनानै गेप, कर'नानि थाखायबो गेप जाबाय। आरो बिनि उनाव जेब्ला खुलिदोंमोन, अब्लाबो गेप जादोंमोन। ओमफ्राय देग्लायथ' दैजिंथ' गैला जेनेबा, खिन्थु मोनसे गोदान कनसेप्टजों, मोनसे ट्रेडिसनेल वेजों, कनसेप्टजों जोङो नैबे आइ रिभार मागो दमासि फेस्टिभेलखौ जों खुंनो थाखाय आखायाव लादोंमोन। नाथाय जों नुनो मोनदों जे जों खुंनायखौ माखासे मानसिफोरा मोजां मोनाखै आरो जोंखौ माने सान हर नाख्रेबबाय थानो सेस्था खालामगासिनो। आरो बिसोर, आं दिनै बुङो जे बिसोरो नाख्रेबनायाव दिनै माने फुलफिल खालामबाय आरो नाख्रेबनो हाजेनबाय आरो बिसोरो नाख्रेबनो हाबाय। दा आङो गासिबो रायजो राजाखौ खावलायो, नोंथांमोना नुनो हागोन जे मोनसे भिडिअ भाइरेल जादों, सासे हिनजाव मानसि गस्ला खान्दा मोसानानै भिडिअ भाइरेल जानायखौ नोंथांमोना नुनो हागौ। बिभिन्न फेसबुक पेजाव, बिभिन्न प्रपागान्डा पेजफोराव बा वाट्सएपआव शेयार खालामलाबायदों आरो इलेक्ट्रनिक मिडियायावबो शेयार खालामलाबायदों, नोंथांमोना नुनो हागोन। खिन्थु बे शेयार खालामदों, खिन्थु बेनि आन्दोआव जे मा जाहोनफोर दंमोन, जेनेबा सोर खालामदोंमोन, बोरै जानायमोन, बिथां बेखौ नोंथांमोना रायजोफोरा जुदि माने मोजाङै बिजिरोबा नोंथांमोना मिथिगोन, नोंथांमोना माने बेखौ नुनो हागोन आरो ना। बेखौ बे माने बिनि आन्दोआव मा दंमोन, बिथांमोना मिथिनानै नोंथांमोना नायबिजिरदो आरो आं रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायदों आरो। जों मिथिनाय बायदिबा बै जायगायाव जिथु सार्केस जादोंमोन, बे सार्केसाव बिदि मोसानायानो गैखायामोननो। दा आरो बै जे भिडिअ खालामदों, बेहाय जों नुनो मोनदों साखाथि फाखाथि रावबो मानसिफ्रानो गैयामोन। दा जाथाया माबोरै बेबायदि भिडिअ खालामनाय जासिम जाहैया? बेखौ आङो नोंथांमोनखौ फेस्टिभेल आरम्भ जानायनि एसे सिगांनिफ्राय नोंथांमोनखौ माने इनफरमेसनखौ होनांगोन। जेब्ला जोङो बिराद सर्ट टाइमाव बे फेस्टिभेलखौ खुंनाय जादों, जोङो जेब्लानिफ्रायनो बे फेस्टिभेलखौ खुंजेननो आखायाव लादों, बेनि पारमिसननि जेब्ला खामानि मावदों, बै पारमिसन दिहुननायावबो माखासे मोनसे लबि, मोनसे माखासे अर्गानाइजेसन्सफोरा जोंखौ हेंथा होबाय थादों। हेंथा होयै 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 माने बे। फेस्टिभेलखौ जाहोआ होननानै बिथांमोना कमिटमेन्ट लादोंमोन आरो। ओमफ्राय खिन्थु थेवबो जोङो जोंनि नाजानायाव जोङो पारमिसनखौ दिहुननानै खामानिखौ मावबाय। ओमफ्राय बै मावनाय समावबो, पारमिसन दिहुनखांनायनि उनावबो जोंनाव मा खालामदोंसैनो, फेस्टिभेल सिङाव मालाबा लाइट खावो, मालाबा थार खावो, मालाबा औवा खावो, माने मालाबा माबा पेन्देलफोरखौ बिसियो, बाउन्डारिखौ बिसियो, माने बिदि खालामलांदों आरो। ओमफ्राय दाखालि बावैसो मोनसे घटना जालांदों जे मोनसे बै जोंनि खाथिनिनो अदालगुरि गामिनि खोलाहा बेनि माने साब्रै साबा गथ' आरो, गथ'खौनो बुंजायो, 12-13 बोसोर, 14 बोसोरनि गथ' जागोन। बिथांमोना मोनसे ग्रुपआव सयजन सातजनसो फैनानै बिथांमोना लाइट्सफोरखौ खावबाय थादोंमोन। ओमफ्राय जोंनि भलेन्टियारफोरा रेड हेन्डेड बेखौ हमदों आरो। रेड हेन्डेड हमनानै जोङो पुलिसनो गथायदों, पुलिसाबो फैदों। ओमफ्राय बै गथ'आबो सिखार खालामदों जे आङो बानायदों होननानै। ओमफ्राय बेहाय नोंथांमोना नुनो हागोन जे बै जोङो माबायाव पुलिस थानायाव लांनाय लोगो लोगोनो बै गथ'खौ जों लांना थानाय लोगो जोंनि कमिटिनि सायाव मोनसे प्रेसार फैदों। माने जोंखौ बारे बारे जोंखौ बुंनाय जादों जे नोंथाङा बे जुबिनाइल गथ', उन्दै गथ' बिथांखौ माने माफ खालामनानै हो, बिथांखौ माने केसखौ राफा दाफा खालामनांगौ आरो, माने बेखौ मिट मात जानांगौ आरो, बे केसा, बे केस दाहो, सालान दाहो होननानै रिकुवेस्ट बार बार खालामदों। ओमफ्राय जोंबो सानबाय कमिटिनिफ्राय, जेनेबा जुबिनाइल गथ' मावबायबा मावबायसै, खिन्थु बिनि केरियाराथ' नस्थ' जागोन होननानै जोङो थानायाव रायज्लायलायनानै केसखौ उइद्र' खालामनाय जादों आरो। ओमफ्राय दा थिग আছে, बे जाहैबाय बेनि बेफोर जाहैबाय फेस्टिभेलाव जाथाय। आरो माखासे जोंखौ एकदम नाख्रेबथारनो होननानै, माने बिसोरनि जोंथ' जुजिनानै जों फेस्टिभेलखौ लांबाय, मोजां मोननै कालसारेल प्रग्राम जालांबाय, जेन'बा फार्स्ट डेआवबो जाबाय। आरो फार्स्ट डेआवबो नोंथांमोना नायनो हागोन जे नयन बसुमतारी बिथां जे माने आर्टिस्ट, बिथांनावबो माखासे दुथांफोरा फार्स्ट डेआवनो बथल खुबैदों। बे बथल खुबैनायाबो दिनै बड' सिनि आर्टिस्ट एस'सियेसननि गेजेरावबो बिराद सावरायलायनाय जादों आरो जे बोरै खालामनो हाखो ना कमिटिनि मानसियानो बिदि खालामदों होननानै मोनसे गाज्रि मेसेज मोनसे भाइरेल खालामगासिनो आरो ससियेल मिडियाआव। ओमफ्राय दा बै स्टेजाव गान खनबाय थानायखौ खिथु उनथिंनिफ्राय जुदि दै बथल जुदि सोरबा खुबैदोंबा, बेहाखि कमिटिया माबा जागोन नामा, दायनिगिरि जागोन नामा? बिथांमोना जे ओरैबायदि डिपिक्ट खालामगासिनो माखासे, जों बेखौ क्रन'लजिखौ जुदि नायोबा जोंखौ सान हर नाख्रेबनो थाखाय खामानि मावदों। बे जाबाय डे वाननि घटना। डे टुआव जाहैबाय माने नैबे सर्ट गाननानै भिडिअ भाइरेल जानायनि बे भाइरेलखौ खालामदों आरो बेखौ नाख्रेबदों आरो। जेरैखि जाया जोंखौ दिनै नाख्रेबनो हादों आरो बिसोरो। ओमफ्राय बिसोर दिनै साक्सेसफुल मोनसे लबिया। आं मिथिया मानो बिसोर बिदि खालामदों, मा थांखि लानानै बिसोर बिदि खालामदों, बेखौ आं दिनै बुंनो हाला। रायजो राजाफोरा गावनो बिजिरनानै नायलायदो आरो ना। চাৰ্কাছটো আমি ফেমিলিলৈ সোমাইছিলোঁ, কিন্তু আমি এনে ডেন্স টেন্স কোনো দেখা নাই, খালি চাৰ্কাছেই অকলে দেখা পাইছোঁ আৰু কি। বেলেগ আৰু বেলেগ ডেন্স টেন্স আমি দেখিব পোৱা নাই, খালি অকলে চাৰ্কাছে, চাইকেল চলাই তলাই এইবিলাক দেখা পাইছোঁ আৰু কি। বেয়া একো দেখা নাই আমি। এই যোনটো ডান্স হৈছিল, তেতিয়া আপোনালোকে নাছিল? নাই, আমি দেখা নাই এইবিলাক। তাৰপিছতো আৰু কোৱা নাই আপোনালোকে? নাই, আমি যেতিয়া সোমাইছোঁ তেতিয়া কোনো বেয়া কিছু দেখা নাই, চাৰ্কাছে অকলে দেখা পাইছোঁ আমি। কিমান টাইমলৈকে চাইছে আপুনি? অঁ, আধা ঘণ্টামান চাইছোঁ আৰু কি। এই আধা ঘণ্টাৰ ভিতৰতে এনেকুৱা টাইম? নাই, কোনো হেৰি পোৱা নাই আমি। হ'ব, আচলতে আমি ফেমিলি চেমিলি লৈ সোমাইছিলোঁ, প্ৰায় এক ঘণ্টামানে আছিলোঁ মই। মানে চাৰ্কাছ আৰম্ভ হোৱাৰ পৰাই মানে সোমাইছিলোঁ, তেনেকুৱা আমি কিবা একো দেখা নাই আৰু কি। নাচাটো দেখা নাই? নাই, এনেকুৱা বেয়া ধৰণৰ নাচাটো আমি দেখা নাই আচলতে। ছয়টা সাতটামান খেলা চাইছে। ছয় সাতটামান খেলা চাইছিলোঁ আমি। যিদিনা মানুহ খবৰ। চাৰ্কাছটো ভালে পাইছিলোঁ আমি। ভাল চাৰ্কাছ। জীৱন মৰণৰ খেলা আছে। চাৰ্কাছ। ফেমিলি চেমিলি লৈ আমি সোমাইছিলোঁ।